एबार सोरनो भट होगोनलै नोंसोरो? बेथ'ले कर'नानि दावराव दावसियाबो जोबला कर'नानि जों मुलि ओंखारनानै इलेक्सना जाना थानायबाबो हामगौमोन नङाबा दावराव दावसियासो बाराद्राय जायो जेब्लाबो UPPL BPF UPPL BPF नांलायबाय थानायखौनो नुयो माथो जेरावबो थोद। नोंसोर सोरनो भट होयोलै खोन्थालाय जोंथ' लोगो गोजासो लोगोनि गेजेराव बुंजायो दे नोंसोर सोरनो भट होयो सोरनो मा होयो बुंलाय थोद जाम्बा सोरनो भट होयो सोरनो मा होयो बुंजायालै मबाइल लगायना गारगोन नों दानो। नों आंखौ फोथाया र' जों उन्दैनिफ्रायनो लोगो नोंखौलाय मादो लगायना दं सोरनो भट होयो सोरनो मा होयो। इफोरखौ बाद दोनलै जोंनि बर'आ बर' गोजा मानो खौसे जानो हायाखै दाबो जेब्लाबो मालाय हारिदो गाग्लोबजायो माथो थांनाय इलेक्सनावबो बर'आसो खावब्ला देरहाबाय एबारबो जुदि बर'जों BJP देरहाजोबनानै सरकार जायोबा गैला बर'नि नाम निसानानो गैला जालांगोन मानसिफोरा दे मानो दे एसेबो बुजिया। औ नोंगोथ' जोंनिया मोननै दल जानानै भटआनो गावस्राजोबो न'खर गंसेयाव सोरबा होयो UPPL नो सोरबा होयो BPF नो मालाय हारसाफोरनियाबा बर'फोरनिया बर'नियावनो ज' थुजोबो इदिबालाय जोंनि बर'फोरालाय बहा पात्ता मोनलाबायनोब्रा थै। नोंसोर सोरनो भट होयोले? आं BPF नो भट होयो। आं UPPL नो भट होयो। नुदोंना जों साथामनि गेजेरावनो जोंनिया गावस्रालायनाय दङ बिदिब्ला जोंनि हारिया बहा जालाबायनो नोंसोर निजेनो साननायसन लोगोफोर। आदसा नोंसोर सानैबो बुं नोङो BPF आव मानो भट होयो आरो नोङो UPPL आव मानो भट होयो एकदम जुक्ति होनानै बुं। BPF आ 17 बोसोर खामानि मावना कत' डेभेलप खालामबाय नों नुवाखै होनबा क'क्राझाराव CIT फैबाय बड'लेण्ड इउनिभारसिटि फैबाय गामि भितरनि लामाफोरा पाक्का जाजोब्बाय दालां जाबाय जानो गैयै गामिनि सेंग्राफोरा BPF आव थानानै दा मालाय ग्रोब निजिनि थांना थानायनि लामाखौ राहाखौ दिहुनना लानो हाबाय नोंसोर नुवाखै होनबा कत' डेभेलप जाबाय आगोल जानो मोनजायै मानसिफोरा दा मालाय कटक आरामसे मोनजाजोब्बाय नोंसोर निजिनि मेगनजों नुवाखै आरो बेसेबां डेभेलप जादों खदाय बदनामल' होबाय थायो नोंसोरो BPF खौ कत' मोजां खामानि मावबाय नों मा नुवा आरो नोंसोरो एसेबां मोजां खामानि मावनायखौ आं ओंखायनो भट होयोलै BPF नो आं BPF खौ मोजां मोनो उन्दैनिफ्रायनो होखायो आङो। औलै खालामनायाथ' खालामदो जोंबो नुदो मोजाङानो खामानि मावदो जायखिजाया 17 बोसोराव कत' मोजां खामानि मावबोबाय जोंबो नुदो बेखौ जों नङाबो होननो हाया थेवब्लाबो एबारथ' जेनेबा BTR सुक्ति जाना फैबाय BTR सुक्तियाव जेनेबा बड'लेण्ड मोनासै माबा जाहोनाव मोनासै जोंनिखौ बयबो मिथिगो मानि जाहोनाव मोनासै थेवब्लाबो एसेथ' मोनबोदों ना BTR होननानै आरो नों नाय BTR आव जोबोद मा दङ मोजां बुस्थु दङ आरो बे बुस्थुफोराना क'क्राझार डिस्ट्रिक्टआवल' गैया जोंनि गासै डिस्ट्रिक्टआवनो हरजोबदो बाक्सा डिस्ट्रिक्टआवबो हरदो चिरां डिस्ट्रिक्टआवबो हरदो उदालगुरि डिस्ट्रिक्टआवबो हरदो BPF सरकारा गावसोर लुगैनायबाना आगोलनो इफोर खामानिखौ मावनो हागौमोन नाथाय मावासै खिन्थु एबार नै NDP BPF एबसुजों लोगो नांनानै नों नुवाखै होनबा इसोरो दाखालि सुक्ति बानायना फैबाय जेनेबा इयाव हाग्रामाबो थांफासिफ नालाय थांफानो गोनां जादों बेबो इसोरो गासैबो जमा BTR सुक्तिखौ बानायबाय अत' मोजां बुस्थु लाबाय आरो बेयाव बर'नि थाखाय लाबाखै गासैनि थाखायबो लाना फैदो गासैनि थाखाय साननानै लाना फैदो नङा होनबा नों नायदो बेसेबां डेभेलप जाबावगोन एसेनिखौ मोनबा खमसे खम जि जालांबाय एबारथ' गासैबो BTR खौ सापर्ट होना BTR खौ जेनेबा जाफुंहो UPPL नो भट हो इनिफ्राय BTR सुक्तिखौ मोजाङै जाफुंहो होमबानिया इफोर कतक मोजां बुस्थु जोंनिया फैगोन डेभेलप जागोन मानसिफोरा गोरों गोरा जाजोबगोन इनाव मानसिफोरा गोरों गोरा जाबा जों अट'मेटिकलि दाबि खालामनो हागोन बड'लेण्डनि थाखाय
इसोरनि बाथ्राखौ बुजिया आरो हदाय मानो नांलायलायबाय थायो ओंखायनो आं UPPLनो होगोन एबारो आं UPPLनो भट होगोन नंगौलै नंगौ बिदिनो माबा मोनसे खालामनांसिगोन जों सानैथ' बुंबाय नों बुंलायसन नों मायाव भट होयो आं होआलै जेरावबो आं न'टायावसो थुना फैयो बेफोरबायदि गावस्रालायनायखायनो आङो दुखु मोननानै रावनोबो होआ रावखौबो लिडारखौनो मोजां मोना आङो जेबो गैया बिसोरो गावसोरनि गादिखौल'सो सानो जोंनि पाब्लिकनि बागै जेबो साना बिसोरो ओंखायनो आं होआ इसोरनो बिदिब्ला माथो जों साथामा बेलेग बेलेगथारलै नों रावनोबो होआ आरो नों BPPआव होयो आं UPPLआव होयो जों साथामानोथ' गावस्राजोबखानाय लोगोफोरानो नङा होमब्ला बिदिबा बोरै जानो जों साथामा जुदि मोनसेयावनो ज' थुनो मोननायबा जोंनि भटआ बहा मोनहैगोन बेलेगफोरा पात्ताखौनो मोननाय नङा औलै दाबो एसे सम दंबावो कर'नानि थाखाय आरो एसे लेट जाबावगोन इलेक्सना बेयावनो जुदि लिडारफोरा सोरबा बुजिलायनानै उइथड्र खालामनानै जोङो मोनसेयावनो होसिगोन दे होननानै बुङोब्ला कत' आराम जायो मानो दे बुजिया औलै लोगो जों भटफोरखौ बेलेग बेलेग होबाबो भटआल'सो बेलेग बेलेग जोंथ' लोगोखाना जों गाबोननो मोखां नुलायफिनगोन गाबोननो लोगो जाफिननांगोन बाजाराव लोगो मोनगोन बहा लोगो मोनगोन नङा होमब्ला भटनि थाखाय जोङो सुथुर जालायना लाब गैया जों हायोबा ज'सो जानांगो दाबो ज' जानायनि राहा दोङोथ' जोबोद राहा दोङो बिसोरो लिडारफोरखौ माबा गेजेर गेजेर सानो गावसोर माबा गावसोरनि उदैखौल' साननाय रखम मोनोलै बेलेग हारिखौ बर' हारिखौ जेबोखौनो साना इसोरो ओंखायनो इदि जाबाय थायो जेब्लाबो खोथाखौथ' नोंसोर सानैबो थिगखौनो बुंदो जोंथ' लोगोसो नङा होमब्ला इलेक्सननि थाखाय जोंलाय मानो सुथुर जालायना थैलायलायनो हो जोंहा लोगो दङ फेमिलि दङ नङा होमब्ला इलेक्सनलाय मा बुस्थु ओइ लिडारफोरनि गादिनि थाखा जानायल' जोंथ' जेबोखौनो मोजाङै मोनखाया जों पाब्लिकफोरासो ओरैनो बुलायलायना हामा मोनलायना गाज्रि मोनलायना थैलाबायो बिसोरो बर' हारिखौ सानोबा मालाबानो ज' जासिगौमोन रावखौबो साना बायदिसो मोनलायलांबाय आं मा बुंबावनो औलै गासै लिडारानो सब एखे आं गोरोंसिन बेबो बुङो आं गोरोंसिन बेबो बुङो आं गोरोंसिन जेननोनो रोङा आरो गासिबो ज' जाना आगोलनिफ्रायनो नांथाबनायबा दालासे बड'लेण्ड मोनसिगौमोन बिसोरो गावस्रा जानानै साला इदिबा पावारा बुहुद गावस्रालाङोना इदियाव नों बहा बड'लेण्ड लाना फैनो हानो दाखालिबो जादोंनो बिटिआर सुक्ति खालामनो थांनायाव मोजाङै गासिबो ज' जानानै नांथाबनायबा बड'लेण्डखौनो मोनगौमोन खोमा मानसिफोरासो रावबो ज'खौनो जाया ओरैनो ज' थांनोबाबो गोसोआ गासैनियाबो बेलेग बेलेग इनियाबो बेलेग इनियाबो बेलेग इनियाबो बेलेग बिदि जायो सोरबा थै बड'लेण्ड जानो होग्रोना नङा होमब्ला बड'लेण्ड जाखांबा बेसां UPPL गेलेयो BPF गेलेयो जि गेलेयो गेलेबाय था बड'लेण्डनि सिङाव दाथ' बड'लेण्ड जाहोग्रो बड'लेण्ड जाबा कतक डेभेलपमेन्ट जागौमोन कतक मानसियानो कतक मा जानो हागौमोन बुजियालै रावबो फंबायमोन औलै थु थांसै इलेक्सननि बाथ्राखौ रायलायनायाव थाबाय थाबा हामनाय नङा न'आव दोङो ओंखाम जानांगो आन्दुहैनांगो गाबोन खामानि मावनांगो इलेक्सन थांलाय फैलाय जाबाय थागोन बेफोर लिडारफोरानो बर'नि हारिनि बागै जेबोखौनो सानाबालाय जोंलाय सुथुर जालायना मा लाब नोंबो लोगो आंबो लोगो BPF UPPL गासैबो लोगो जोङो अखानायबानो मोखां नुलायलायो बेखौनो माथो लिडारफोरालाय गावस्रा होबाय थायो ज' बानायनांगोना बिसोरो नङा होमब्ला मोनसे जाना गेलेनांगो खौसे जाना गेलेनांगो हारसाफोरखौ दाबायग्रोना फार्स्टाराव बर'फोरखौ दाबायना दोनग्रो जोंनियाव नुवाखै बोरै ग्लोम ग्लोम जौगाबोबाय थादो इसोरो बोरै जोंखौ गाग्लोबबोबाय थादो औलै बाद दोन लिडारफोरखौ माका जेबो गैया इसोरो जै बड'लेण्डनि जै आरो गासिबो नै अराव दांनानै समायला जे जोङो इलेक्सननि थाखाय जोङो लोगोफोरनि गेजेराव सुथुर जालाया आरो बुलायलायना थैया जों गासैबो लोगो जों जोङो इलेक्सननि थाखाय बुलायलायना थैया थ' थांसै थ' दानिया मोनाथारबायबो उनाव जे जाय जाथोंसै लिडारफोरा जुदि बुजिलायाबा है आंबो रावनोबो भटखौनो होआलै औलै आंबो बिदिनो सानलायलाङो गेजेर गेजेर
रावनोबो होआसानो बाल थु थु थांसै